बिपिएफनि दैदेननायाव मोनसे गोहोगोरा सरकार फैबाय आरो बे सरकारा जोङो बिटिसि ओनसोलाव थानाय गासैबो जाथि जनगोष्ठीनो मोनफ्रोमबो बिथांमोननि हास्थायनाय हाबिलास अधिकार मोनथायखौ सुफुंनानै बिटिसि ओनसोलाव सब जाथि जनगोष्ठीनि गेजेराव बर' अनाबर सान्थाल बर' मुस्लिम बर' बेंगलि बर' गोरोबलायनानै बिदा फंबाय ग्रोम ग्रोम बिटिसिआव आलो गोजोनै खौसे रायजो जालांनायनि थाखाय फैबाय थानाय समावहाय जोंनि आथिखालनि सरकारा खामानि मावबाय थागोन। दिनैनि बे 24थि बड'लेण्ड जे फोरबो फालिनाय जादों बे गोथार फोरबोआव आङो दिनै बयनिबो सिगां गोसोखांगोन बर' हारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ। बिथाङानो बर' जाथिखौ संग्रामि जाथि हिसाबै बे पृथिबियाव सिनायथिखौ होदों आरो बिथांनि दैदेननाय बिथांनि दूरदर्शिता बिथांनि निखुद भाबै सोमावसारनायखौ दैदेनबोनायनिनो फिथाइ हिसाबै उननि बेलायाव दिनै जिहेतु 2020नि 3 फेब्रुवारियाव माने 10 फेब्रुवारियाव बिटिसि सुक्तिखौ जों खालामनो हानाय जादों। आं सानो बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोमावसारनायनि मोनसे बोहैबाय थानाय जे दाहार आरो बिथांनि जे मोनसे पलिसि स्ट्रेटेजि मथेनो जानाय गतिके दिनैनि बे गोथार बुब्लियाव आङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ प्रथम आङो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय खुलुमनाय मान बावनाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय। लोगोसे हरखाब नार्जारि बिएलटिनि जेनेरेल सेक्रेटारि अन्थाइगोरा बड'सा बिएलटिनि नेता बेजों लोगोसे जोंहा सोमला बसुमतारी दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बालिराम बसुमतारी मोनसे समनि एबसुनि बुंथिगिरि आरो गोबां माखासे आदा बिनेस्वर ब्रह्म बर' साहित्य सभानि आफादगिरि बिथांमोन साफ्रोमखौबो दिनै आं गोसोखांनानै जोंनि गासै मुंख्लं जालांनाय साफ्रोमबो बर' फिसाफोर आन्दलनाव खुना खुनि जानाय जोंनि आन्दलनकारि बिदा फंबाय बिब' बिनानाव बिमा बिफाफोर बिथांमोननि फारसे आङो सिबिनाय खुलुमनायखौ आङो जासिहरबाय। खर' गंग्लायै आं बिथांमोननिसिम आंनि मान बावनायखौ जासिहरो। जों बयबो मिथिगौ जे बिटिसि सुक्तिनि दारैहाय भारत गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्टआ बिएलटिनि सोमावसारनाय हाथियारनि सोमावसारनायखौ मोनसे फोजोबनाय माने बुब्लियाव लाबोनो हादों आरो 6 शिड्युल इन्डियान कन्स्टिटिउसननि दारैहाय बिटिसिखौ दाना होनायाव दिनैहाय बिटिसि ओनसोलनि बे मोनब्रै जिल्लायाव मोनसे जेरैबायदि जौगाखांनायखौ लाबोनो हादों बेबायदि जौगाखांनाया जेराव जोंनि ओनसोलाव गैयामोन। जों मोनसे दिनै गोहोगोरा राजनितिक मोनसे सासन बेबस्थाखौ मोननो हानाय जादों। जे सासन बेबस्थाखौ सेन्ट्रेल आरो स्टेट गभर्नमेन्टआ गावसोरनि गोसो बायदि फिदिंनो हाया। दिनै बेबायदि मोनसे सासन बेबस्थाखौ जोङो 6 शिड्युल इन्डियान कन्स्टिटिउसननि प्रभिजननि दारैहाय 2010 सननि 3 सननि 10 फेब्रुवारियाव जों मोननो हादों आरो बेखौनो जों दिनैहाय अरायबो मानिनानै अरायबो जोङो बेखौनो गनायथि होनानै अरायबो फालिबोबाय थादों। देग्लायबो फालिदों। बर'फोरनि गेजेराव दिनैसिमहालागै गासै 3 एकर्ड जालांबाय। गासै 1993 सननि 20 फेब्रुवारियाव बिएसि सुक्ति जे सुक्तिया स्टेट एक्टनि आन्दाराव जादोंमोन जाय सुक्तियानाखि सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि बा सेन्ट्रेल एक्टनि आन्दाराव नङामोन संबिधाननि सिङाव खुनु प्रभिजनाव नङामोन कमप्लिटलि स्टेट एक्टनि आन्दारावमोन जायखौ नाखस खालामनानैनो 6 शिड्युल बिटिसि दानायनि आन्दलना जाफिनदों। बे मोनसे सुक्तिमोन आरो नै 2003 सननि 10 फेब्रुवारि दिनैनि जे थारिखआव जानाय सुक्ति बिटिसि सुक्ति जेखौ जों बुङो आरो लोगोसे जोंहा थांनाय 2020नि 27 जानुवारियाव बिटिआर नामनि एबसु आरो एनडिएफबिआ ज' जानानै जे सुक्ति खालामदों बेफोर गासैखौबो लानानै 3 सुक्ति दासिम राजनितिक समाधाननि नामाव आन्दलननि समाधाननि नामाव भारत गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्टआ खालामदों। दा बेफोर 3 सुक्तिनि गेजेराव खिन्थु आं बेखौ बुंगोन आंनि बिजिरनाय आंनि मोन्दांथियाव आं बेखौ बुंगोन जे 2003 सननि 10 फेब्रुवारियाव खालामनाय बिटिसि गोजोन बिटिसि सुक्तियानो मोनसे बयनिख्रुइबो देरसिन गनायजाथावसिन साबसिन सुक्ति जाय सुक्तिखौ दिनै आं बर'फोरनि जालांनाय गासैबो सुक्तिफोरनिनो मादार अफ दि बड' एकर्ड होननानै बुंनो सानो आरो बेनिनो दिनै गोथार बे फोरबोआव जोङो फालिनायनि हाबाफारिखौ लादों जेरावनाखि आथिखालनि बिटिसि गभर्नमेन्टआ जोङो थांनाय बिसायख'थिनि सिगां 4 ग्यारेन्टि जेरै हा होनाय
हा गैजायैफोरनो हा होनाय, जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो 2 लाख थाखा होनाय, जोंनि सेल्फ हेल्प ग्रुप आइजोफोरनो मोनफा मोनफा ग्रुपआव 10,000 होनाय, जायफोर माने गोरिब न'खर बिसोरनो 10,000 होनाय, जायफोर बैसोगोरा न'खरनो 10,000 होनाय, बेबायदि मोनबा गेरेन्टिनि दिनैहाय जोङो जे जोंनि खोथा होनाय बेखौ मावफुंनायनि मुङाव रांखान्थियारि मदद होनायनि मोनसे चेकबो दिनैनि हाबाफारियाव जों लादों। दिनैनि हाबाफारिया मोनसे जारिमिनारि हाबाफारि आरो दिनैनि साना अरायबो जुग जुग बर'फोरनि जारिमिनाव गोजोर जानानै थागोन। दिनैनि जे फालिनायनि सिगां जे खालामनाय सुक्ति, बे सुक्तियानो जोंनि बर'फोरनि मोनसे गोसोनि बोलो, गोहोनि बोलो आरो उनाव जोङो डेभेलप जालांनाय, आवगायलांनायनि मोनफा मोनफा बिदिन्थि, मोनफा मोनफा आगान। बे हिसाबै दिनैनि दिनखौ जों रावबो बावनो हाया। दिनैनि दिनखौ जों बयबो गाजा गोमजायै फालिनांगौ। बे जोंनि देरहासारनायनि मोनसे सम, जोंनि जाफुंनायनि मोनसे सम, जोंनि दावगानायनि मोनसे सम, जोंनि इयुनखौ जों गोजोर खालामनाय, जोंनि इयुन हास्थायनायखौ जाफुंहोनायनि मोनसे आगाननि जागायनाय मोनसे गोथार सम होननानै आं बुंनो सानो। बेखायनो साफ्रोम बर' फिसाफोर, बिटिसि बासि रायजो राजाफ्रा जोङो दिनैनि दिनखौ गाजा गोमजायै फालिनांगौ। आरो बिटिसि ओनसोलाव थानाय आं दिनै बयखौबो खावलायगोन, बेवहाय जिहेथु बिपिएफनि दैदेननायाव मोनसे गोहोगोरा सरकार फैबाय आरो बे सरकारा जोङो बिटिसि ओनसोलाव थानाय गासैबो जाथि जनगोष्ठीनो मोनफ्रोमबो बिथांमोननि हास्थायनाय, हाबिलास, अधिकार मोनथायखौ सुफुंनानै बिटिसि ओनसोलाव सब जाथि जनगोष्ठीनि गेजेराव बर', अना बर', सान्थाल बर', मुस्लिम बर', बेंगलि बर' गोरोबलायनानै बिदा फंबाय ग्रोम ग्रोम बिटिसिआव आलो गोजोनै खौसेयै रायजो जालांनायनि थाखाय फैबाय थानाय समावहाय जोंनि आथिखालनि सरकारा खामानि मावबाय थागोन। आं बेखिनिखौ दिनैनि बे गोथार बुब्लियाव रायजो राजाफोरनिसिम मोनसे मेसेज होनानै बेवहायनो दोनथ'बाय।